लोगोफोर आंनि दहायनि ग'प्र'जों भिडिअ खेबहैनाया माबायदि क्वालिटि जादों मिथिगौ नोंथांमोना नायनानै मिनिगोन नोंसोरो नोंथांमोननो दिन्थिगोन आं एसे सालायनोबो रोङा जाहैबाय दा ओमफ्राय दा मबाइलजोंसो बानायफिनबाय आं नै बे ग'प्र'जों खेबनाया ओरैनो जाबाय बेकार जाबाय इयो माने एफा गोलाव भिडिअ खालामलाबायदोंमोन आङो मारै जादों नोंथांमोना मिनिगोन नुनानै मिनिगोन नोंथांमोना आं देखायगोन नोंथांमोननो र' ओरैबायदि स्पिड जाखादों ओरैबायदि स्पिड जाखादों बबे अपसनाव होफ्लांनानै खेबखो आंथ' मिथिला मिनिनो ओंखारबाय थाबाय आं नोंथांमोना नायलांनानै नोंथांमोना मिनिगोन आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो र' ओरैबायदि फाग्ला थैस माबायदि नुदों माबायदि कमेन्ट खालामो दा बाव जै बर' हारिनि